बिखौहाय बुजायनानैहाय दोननोहायबो जोंहा राहा गैया। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो आमथेखा थास'बारि गामियाव। बे थास'बारि गामिनि सासे थागिबि आगस्तिन नार्जारि ब्रादारा आंखौ लिंहरनायलाय दा बे हिसाबैनो आङो दंफैयो। दा बिथाङा गावनि मोनसे समयसानि थाखायहाय भिडिअ खालामनो थाखाय आंखौ लिंहरदों। दा बिथांनिफ्रायनो क्लियार खोनासंनानै लानो हागोन। दा आङो न'आव सफैबाय, एसे नायनानै लानो हागोन। गय बागानाबो ओरैबायदि गिदिर गोम गोमखा 10 बिगा दङनो बिथांना। एसे गय बागानखौबो नायनानै लादो। दा नायदो नै लोगोफोर, बेफोरबायदि गयजों लोगोसे फाथै होजोबदों बिथाङा। नै ओरैबायदि गयाव फाथै होजोबनाय जादों आरोना। फाथैयावबो खामायो बिथाङा। दा बेबायदि गय गायजोब्बाय नै। ओरै फुरा गय बागान आरो नै। वाव, ओरैबायदि गय बागान नै। नायदो नै बेफोरबायदि ग्रिम ग्रिम गय बागान आरो मथा मथि थाइबायानो फ्रायनो नै। ओरैबायदि गय बागान होजोब्बाय नै। नै बहुद गय बागान आरो नै। दा बेबायदि आरो ओमफ्राय बेजों लोगोसे गामिनि मादैमोन सफैबाय नै। दा बेबायदि आरोखि। ओमफ्राय ओरैहाय गय बागान होजोब्बाय नै गासैबो मालाय थाइजोब्बायानो नै। नायदो नै। वाव, बहुद थायोथ'। दा आंखौ मा उद्देश्य लानानैहाय लिंहरदोंमोन दा बुंनानै लानो हागोन? आंनि हिन्जावा, आंनि मिसेसआ थांनाय 3 थारिखनिफ्राय लानानैहाय दिनैसिमावहाय सुइस अफ लाना दङ। मै दंहैयो, मै गैहैया आंथ' मिथिया जाहैबाय। मा खारन थांदों बेखौ आंबो मिथिया। बे आरो आं जाथि बागिफोरनावबो आं कल खालामबाय, आं रिपर्ट लाहरबाय, बिसोरबो मिथिया। बेखौनो आं रायजोफोरनि सिगाङावहाय बुंहरनो सानदों। जाहाथे बेखौ नुयोब्ला अननानै बे रायजोफ्रा बे कलावहाय खालामना हरगोन होननानै आं आसा मिजिंथियो। ओमफ्राय जेनेबा न'खराव माबा मोनसे नांलाय खमलाय जादोंमोन नामा? जेबो बेले बेजे गैया, नांलायबो खमलाय गैया। बियो गावनि गोसोबायदि बबेयावहाय थांदों, आलासि जाहैदों ना जायाखै आंथ' मिथिया। बे दिनैसिमावबो रिपर्ट गैया। आंनि गथ'फ्रा नै सासे 4 आव दङ, सासे 9 आव दङ। बिसोरो दिनैसिमावबो गाबगासिनो दङ बिमाखौ गोसोखांनानै गाबनायनि गेजेराव बियो नै दाखालि सुटि लाना फैदोंमोन। थांनोनो रोङाखिसै मिसनावनो। आंसो फुस्लाय आं थनहरबाय आरो दोनहैबाय। बि मा गावनि गोसोआव मा साननाय दङ दा। खालि बिमाखौल' हांख्रायो, बिमाखौल' हास्थायो। ओमफ्राय दा नों मा सानदों जेनेबा? आङो साननाया बेनो, रायजोफोरनि सिगाङावहाय बुंहरनाया बे आंनि मिसेसखौ, हिन्जावखौ आङो नांफिनगौ। दा नोङो नांफिनगौ ने? ओमफ्राय नों नोंनि हिन्जावनिसिम मा खावलायहरनो गोसो? आंनि हिन्जावनि सिगाङावहाय रिकुवेस्ट खालामनाया बेखौ आङो नांफिनगौ। जिनो थिनोब्लाबो बियो फैफिननांगौ। बे आंनि न'खरावहाय गावनि फिसाफोरखौहाय बासायफैनांगौ आरो खांनांगौ। बियो थैजासे बेखौ संसार जानांगौ जोङो। ओमफ्राय गामिनि हिसाबै आदा नै गावबुरा फैगौमोन, मानो होनब्ला मोनसे बेस्थ'नि थाखाय गावबुरा सफैयाखिसै। मानो होनोब्ला बेहा इमिडियेटलि थांनो गोनां जादों गामिनि दैदेनगिरिफ्रा। दा बेजों लोगोसे नै बेखौहाय थिनहरनाय हिसाबैहाय आदा नों माबाफोर बुंनो गोसो? आंथ' बेनि बेलायावहाय मा बुंदेरबावनो, आं गासैखौबो दा मिथिखानाय हिसाबै, खोन्थाखानाय हिसाबै आं जास्ट ओरैनोल' बुंनो हास्थायबाय। अननानैहाय जेरैबायदि दा बे फंबाया बे नोंथांमोननि इउटुबावहाय जे फंबायनि जुगिदे दिनैहाय बे खोथाफोरखौ फोरमायबाय। बे फोरमायनाय बायदि, खावलायनाय बायदि अननानै मावफुंनानै होदो। जे कन्टेक्ट नाम्बार होखादों बेयावहाय एसेब्लाबो अननानै सहाय खालामदो, जाहाथे गोख्रैनो मोनफिननो हायो। दा बेजों लोगोसे गोबांथार नै गामिनि आब'मोनाबो ज' जानानै दङ। दा आब'मोनाबो मा बुंनो गोसो बुंहरनो हागोन दे। जों बेवहाय बुंहरनायानो, जों नैबे बियादैनि न'खरनिफ्राय ज' जानानै जों दा खावलायहरनायानो बेनो, जोंनि बे बियादैनि हिन्जावा गोमानानै दङ। जा न'निफ्राय ओंखारलांदों बियो दिनैसिम फनखौबो सुइस अफ लादों। बियो गावनि फिसायजोंबो फन खालामाखै, रायलायाखै। बेखायनो फिसायाबो दिनैहाय बिराद सिन्थायाव दङसै आरो बिनि गथ' 2 फिसाफ्राबो बिराद सिन्थायाव दङसै। जा फिसा 2 दङ बिसोर नोगोद दुखुआव दङ, गाबगासिनो दङ। बिनिखायनो जों बिबोनां जोंथिखौ न'आव फैफिननो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बे बिबोनां जोंथिखौ रायजो राजाफ्रा जेरावखिया थाया, जेरावखिया नुवा, बे न'खराव फैनो थाखाय जा बे फन नाम्बार होदों बेयावहाय कल खालामनानैहाय बे न'खरावहाय थिनहरफिनब्ला मोजां जागौ, बेखौनो जों खावलायो। दा जेनेबा नोंसोरथ' गामिनि हिसाबैहाय एसेब्लाबो बिसिनि संसार जानायखौ नुयो, माबायदि संसार जायोमोन।
दा बिसिनि संसार जानायाव माबा मोनसे बेले बेजे नांलाय खमलायफोर जायोमोन नामा जेनेबा नोंसोर गामिनि हिसाबै नुयोमोन नामा जेनेबा बिसोरो संसार जानायावलाय नांलाय खमलाय जायामोन बिसोरो मोजाङैनो संसार जागासिनो दंमोन फिसा सानैखौबो मोजाङैनो मोजां फोरोंगासिनो दंमोन सासेया बङाइगाव सापागुरि सेभेनारियाव थायो हौवासाया क्लास 9आव सासेया डनबस्क' मालिबिथा हस्टेलाव थायो सिस्टारनाव क्लास 4 हिनजावसाया बिराद मोजां फिसाफोरखौबो जोथोन लादोंमोन न'खरखौबो बिराद मोजां खांदोंमोन बिसिनि संसार जानायाव दावराव दावसिबो गैयामोन दासो मा साननानै बेबायदि ओंखारलांखो आरो मा सुइस्ट अफ लाखो बे दा फन सुइस्ट अफ लानो थाखायनो बिराद बे न'खरावहाय दुखु दङसै बेनिखायनो अननानै रायजो राजाफ्राबो बे न'खरखौहाय मोजां जालांफिननो हानाय बायदि बे मानसिखौ जेरैखिया नुवा बे न'खरावहाय थिनहरफिनला मोजां जागौ ओमफ्राय बे जिथुनाखि बे न'खरनिफ्राय गोमानाय जोंथि नार्जारि बियो अबावबाफोर खना खनलाफोर फन रायलायनायफोर नुयोमोन नामा नोंसोरो जेनेबा गामिनि हिसाबै सिगांहायलाय न'आव थाला बारा फनफोरबो रायलायामोन मोजां गामिनि मानसिफोरजोंबो लोगो जायोमोन मोजां थायोमोन न' खाथिनि बिबनां जानायफोरजोंबो मोजाङैहाय मोजां लोगो जायोमोन बिजावजालिफोरजोंबो दासो बियो मा गोसो सानखो बियो दा थांनानैहाय नै गुवाहाटियावहाय फेक्ट'रियावहाय खामानि मावनो होननानैबो बुंदोंमोन बियो फिसायालाय हगारनो गोसो गैखायामोन थांहोनो गोसो गैखामोन ब्रा ब्रा बादा होदोंमोन अब्लाबो बियो ओंखारलांदोंमोन ओंखारलांनाबो बियो फनखौ रायलायनांगौमोन फिसायजों दिनै बियो फिसायजोंहाय फन रायलायाखिसै अक्ट'बर 3 तारिखआवनो ओंखारलांदों दिनै मास मोनसेयानो जानायसै बिनिखायनो बिनि फिसाया दिनैहाय सहायनो हाले बियो बायदिसिना दिखारबो नांबाय बिखौहाय बुजायनानैहाय दोननोहायबो जोंहा राहा गैया बिनिखायनो अननानै बिबनाङा बे न'खरावहाय फैफिनला हांगौसै बे सप्तासेनि गेजेरावहायनो दा गोजोननाय थाबाय आब'मोना जि मेसेज हरदों ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बाजै होननोसै बाजै जोंथि नोङो जेरावखि थाया मानो प्लिज अननानै बे न'खरसिम फैफिन मानो होनना बुङोब्ला नै गामिनि गोबांथार बेबायदिनो आब'मोनाबो नै मादैमोनाबो नोंखौ दुखु मोनदों फैफिनजानायखौ लुबैदों ओमफ्राय नोंनि हासबेन्ड अन्थाव बाथाव बेबो मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै दिनैसिम नोंखौ मोनफिननो लुबैगासिनो दङ बेजों लोगोसे नोंनि अन्थाव बाथाव गथ' बिसोरबो फरायनाय गैयै जानाय गैयै गोसोखांनानै गाबगासिनो दं होननानै मिथिनो मोनखाबाय नै ओमफ्राय दायो गथ' गथायखौ माबोरै फोरोंलांनांगौ बेनिसो मेन दायथ'सै बेनिखायनो आंबो गुरैयै खावलायहरदों बे चेनेलनि दारै जेरावखिया थाया मानो नुस'नोब्ला थाबैनो फैफिन खावलायहरनाय थाबाय।